नेशनेल पार्कनि खामानिया जाबायानो होननानै बुंनो हायो। जों बेखौ थाबैनो जोंनि नेशनेल पार्कनि जानाखि एन्ट्रेन्स गेट बेखौ जोङो थाबैनो सेरेमनियेल जानाखि इनगुरेसन बेखौ जोङो खालामनो थांगासिनो दङ। दा जोङो बेखौ मेकशिफ्ट माने डेक'रेटेड मोनसे मेकशिफ्ट गेट बानायनो थाखाय जोङो प्लेन एन्ड एस्टिमेट बानायदों आरो बेखौ जोङो थाबैनो साबमिट खालामगोन। फान्डआ सेंसन जानाय लोगो लोगो बियो मावजानाय जागोन आरो कमप्लिट जानाय लोगो लोगो उइथिन मार्च जोङो माने आसामनि गिबि मन्त्रि बिथां आरो बिटिआरनि चिफ मानगेजेर प्रमद बर' सार बिथांखौ आरो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि गोजौ बिफानारि गोबां डिगनिटारिसफोरखौ जोङो लिंहरनानै जोङो बेखौ गाजा गोमजायै बेखेवनायनि थाखाय हाबाफारि लागोन होननानै जोङो दिनै फोसावहरनो सानो।